जोङो मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय बा जिल्लाखौ लानानै जोङो दिनै मोनसे सावरायमेल लानाय जायो आरो बे सावरायमेलाव जोङो गोबां जोंनि हारिनि इसुसफोरखौ मावफुंनो थाखाय जोङो दाफुंनो थाखाय जों गुवारै जोङो जिल्ला आफाद आरो मिरुनि दैदेनगिरिफोरखौ लानानै जोङो सावरायनाय जायो आरो बे सावरायमेलाव जोङो नुनो मोनबाय जे जोंनि गोबां जिल्लाफोराव गोबां बिबानगिरिफ्रा खालि जानानै दङ। दा बेखौ जोङो खम समनि गेजेराव जों दाफुंनो थाखाय दिनै जोङो गुवारै सावरायो आरो बे लेखायैनो जोंनि मानगोनां आफादगिरि आरो नेहाथारि दा बिथांमोना माखासे गुबुन गुबुन खामानियाव सिडुल थानायखाय दा बिथांमोना दिनैबो सम होनो हायाखै। दा बिनिखायनो जोङो गासै जिल्लाजों सावरायनानै जोङो दिनै बे फेब्रुवारिसिम जाहाथे जोङो दाफुंजोबनो हायो बे खालि थानाय पस्टफोरखौ। दा बिनिखाय जोङो इनचार्ज जोङो प्रेसिडेन्ट इनचार्ज आरो जेनेरेल सेक्रेटारि इनचार्ज सानैसो जोङो इनचार्ज हिसाबै जोङो दिनै सायख'नानै लादों। दा बेवहाय जोङो प्रेसिडेन्ट इनचार्ज हिसाबै जोंनिया चिरां जिल्लानि ब्रिटेन इस्लारि दा बिथांखौ जोङो दिनै सेन्ट्रेल बुनसुनि इनचार्ज हिसाबै फेब्रुवारिसिम जोङो दाफुंनानै लानाय जादों आरो लोगोसे जेनेरेल सेक्रेटारि इनचार्ज हिसाबै सानसुमा बसुमतारी जा क'क्राझारनि दा बिथांखौ जोङो फेब्रुवारिसिम इनचार्ज हिसाबै जोङो दाफुंनानै लादों आरो लोगोसे सेक्रेटारि इनचार्ज मनिराज बानगयारी बिथांखौबो जोङो इनचार्ज हिसाबै दाफुंनानै लानाय जादों आरो लोगोसे जोंहा ट्रेजारार हिसाबै जोङो सासे जोंनि क'क्राझारनिनो हुरि नार्जारी बिथांखौ जोङो लाखिनाय जादों आरो लोगोसे स्पन्दिनान बाग्लारी दा बिथांखौ अर्गेनाइजिं सेक्रेटारि हिसाबै दिनै गोदानै जोङो हाउसनि गेजेरजों थिसननाय जादों आरो लोगोसे क'क्राझार जिल्लानि जि आफादगिरि वाटिङा दा बिथाङाबो माखासे गोबां सिडुल गुबुन गुबुन खामानियाव मुखुब दङ जोङो मिथिनानै मोनदों। दा बिनिखायनो जोङो दिनै हाउस गासिबो जों गोलाव सम सावरायनानै जोङो बिथांनि जायगायाव प्रेसिडेन्ट इनचार्ज हिसाबै फेब्रुवारिसिम दैमालु बसुमतारी बिथांखौ इनचार्ज हिसाबै लानाय जादों। दा बिथांमोनखौ जों आसा फारिदों जे जायफ्रा इनचार्ज मोनबाय जे बिथांमोना जाहाथे फेब्रुवारिसिम जोंनि जिल्लायाव थानाय जिखिनि खालि आद्रा जानानै दङ फुल फ्लेजेड जायाखै बिबानफोरा दा बेखौ फुल फ्लेजेड बिथांमोना खालामगोन जों आसा फारिदों आरो लोगोसे जोंहा खोन्दोआबो गोबां दानो दङ। दा ओंखायनो जोङो बिथांमोननि थ्रुयै जाहाथे बा डिस्ट्रिक्ट जिल्ला आफादखौ लानानै दा बिथांमोना खोन्दो दाफुंनायनि बेलायावबो बिथाङा मावफुङो आरो लोगोसे जोंहा नैबे खम समनि गेजेराव जोङो गाबोन सबनायनि गेजेराव जोङो माखासे हाबाफारि लादों। दा बे हाबाफारिखौ जोङो फाइनेल खनसेबाव जोङो लाबाखै जोङो दसे उनावनो आरो मिटिं जिरायबावगोन। जोंहा दा 6टा जनगोष्ठीनि जि ST होनो ओंखारनाय दा बे बेलाखौ जोङो गुवारै सावरायगासिनो दङ आरो गाबोन फुंनि गेजेराव जोङो इन्टेलेक्सुवेलफोरखौ लानानै जों जिरायनानै जोङो गोख्रों जोङो सोमावसारनायनि हाबाफारि लादों। दा ओंखायनो बे मिडियानि गेजेरजों जों खावलायनो नागिरो जाहाथे जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादाव जा थांखि लागोन बर' हारिखौ रैखाथि आरो दाफुंनायनि थाखाय जे हाबाफारि लागोन बे हाबाफारियाव बे ओनसोलाव थानाय बा मोनफ्रोमबो जिल्लायाव थानाय रायजो राजाफ्रा बुनसुआ खावलायनाय लेखायै दा जोंखौ हेफाजाब आरो मदद होगोन आं बेखौ खावलायदों आरो जोंनि बे हाबाफारिफोराव जायखिजाया हाबाफारि जिल्ला दाफुंनायानो जा खोन्दो दाफुंनायानो जा बे गासै हाबाफारियावबो जाहाथे जोंखौ मदद होगोन जों बे मिडियानि गेजेरजों बे मोनाबिलि समाव जोङो खावलायहरदों जाहाथे जोंनि जि साननाय जि बड'लेण्डजों जि सोरजिनो थाखाय जि बर' माहारियारि फरायसा आफाद दादों बे दाफुंनाय बेलायाव गासिबो रायजो राजाया जोंखौ मदद होगोन। दिनै जोङो बुनसु दानाया 5 बोसोर जाबाय आरो बे 5 बोसोराव जोङो गोबां बर' हारिनि थाखाय जौगानाय आरो बर' थामोनथाखो रैखाथि होनायनि थाखाय जि हाबाफारि लादों बे हाबाफारिखौ मावफुंनायनि बेलायाव जोङो फासयनानै थायाखै। जेसेबांखि हायो जों मावगासिनो दङ आरो जों मावलांबाय थागोन जेब्लासिम
जोंनि जि इउ एन ब्रह्मनि जि सिमां, इउ एन ब्रह्मनि जि सिमां आलादा रायजो सोरजिनाय, बे जाफुङागौ मानि जोङो बर' माहारियारि फरायसा आफादा सोमावसारबाय लांबाय थागोन होननानै बे मिडियानि गेजेरजों फोरमायहरनाय जाबाय।